नै खाथियावनो आयु गोम गिदिर माथो बा थांबाय थाबायबाय स गाइस दा नै जोंनिया बिमाया फुंजानि जानायनि हाबाफारि मावगासिनो दङ। गुड मर्निं एभ्रिवान एन्ड वेलकाम बेक टु माय अनादार ब्लग। नोंथांमोन गासैखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ बारायबावहरनाय थाबाय। आरो दिनै माने फुङावनो सिखारनानै माने एसे गामिनि ग्राउन्डआव मर्निं वाक खालामनो थांनि। दा नोंथांमोना टाइमा जाबाय माने आं घुरिबो गानाखै माने टाइमा 5:22 जाबायमोन। दा ओमफ्राय मर्निंनि भिउखौ नोंथांमोना एसे नायना ला आं नोंथांमोननो देखायनि। दा नोंथांमोना नायबानो जाबाय आरोखि ना। दा नोंथांमोना नायनो हागोन दामाने दाबो सान नुजायाखै माने दाबो सान नुजायाखै नै दासो जाना दोङो नै दाबो नुजायाखै दाबो माने साना। ओरै टावर ओमफ्राय ओरै गय बागान। दा गाइस माने बेबायदि फुं टाइमाव सिखारनाया माने ओरैबायसा मोजां ओरैबायसा फिल मोजां मोनोना माने फुल मोनजोबो माने थान्दा। दा मा बुंनो आरोना दा थांबाय थानि ग्राउन्ड हालागि आरो नायलांबाय था गाइस दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। तो गाइस दा फुंना माने लामायाव ओरैबायसा स्रि आरो ओरैबायसा दाउसिन गाबनाय ओरैबायसा मोजां खोनायो फुङाव। दा नायनो हागोन नै जों गामिनि लामाया बेजों एनद्रायनाय ओमफ्राय ओरै ससे थांबानो जोंनि बै मानसि थानाया बेनो जाबाय जोंनि हाफोरा। स गाइस दा आं सफैबाय गामिनि ग्राउन्डआवहाय। दा नोंथांमोना नै नायनो हागोन नै बेनो जाबाय जोंनि गामि। ओमफ्राय सानबो नुजाबाय हनै सानबो दा नुजाबाय आरोखि। दा एसे रानिं खालामनानै लाग्रोनि ओमफ्राय बिनि उनाव नोंथांमोनजों नुफिनगोन। रानिं खालामनायखौथ' आं नोंथांमोननो खिन्थानो हानाय नङा थारमाने मबाइला माने मावो ना खारनाय टाइमावहाय रानिं खालामनाय टाइमाव बेनिखायनो आं दा नोंथांमोननो खिन्थानो हानाय नङा। दा नोंथांमोना रानिं खालामखांनानै लोगो मोनफिनगोन गाइस। दा नोंथांमोना आं खिन्थानो बावगारदोंसो नैबे जाबाय जोंनि गामिनि सक माने होनोब्ला दखान जोंनि गामिनि दखान आरोखि नै बेनो जाबाय जों गामिनि दखाना। ओमफ्राय बिनि खाथियावनो नै जोंनि ग्राउन्डआ बेनो आरो औ नै सासे खारबायानो दङ सासे खारबाय दङ नै साख्रि लाखागोन बे फुरानो। दा नै सानाव नुजाबाय। दा रानिं खालामनानै लाग्रोसै गाइस आंबो लोगो मोनफिनगोन दा। स गाइस दा एसे मर्निं वाक खालामखांनानै फैबाय न'आवहाय बेक जाफिनबाय। ओमफ्राय दा नै ब्रास खालामनि दहाय फुङाव आङो माने ब्रास खालामलाङाखैमोन दा खालामसै। Ricky Tiger come on ओइ गामसा गुगोन बिदि नङा। ओरै फै थांफायाखै नों आंजों दहाय थांफायाखै मानो थांफायाखै। स गाइस दा नै जोंनिया बिमाया फुंजानि जानायनि हाबाफारि मावगासिनो दङ। ओरै थांलाय ओरै फैलायनो नै दा आङो माने कलेज थांगोन नालाय बेनिखायनो थाब जाहरनांगौ गैया आंनो। दिनै आं कलेज थांगोन। आं मैयाबो थांदों माने दिनै एगजाम खाथिनोसै नालाय बेनिखायनो कलेजखौ दा माने गारथ'जाला माने दा बेनिखायनो कलेज थांनांगोन नालाय फुङावनो एसे जानानै थांनोसै। दा खामानि मावगासिनो दङ जानाय लोंनायनि। ओ टाइगार ओरै फै। दा नै गाइस जोंनिया बेयावहाय बाथोन देगासिनो दङ नै नाथुर बाथोन नै एवखाबायबो नाथुरखौ। माने बे मा दै साहा फुदुङाखै साहा फुदुंदो लाल साहा गाइखेरथ' गैखाया दानि मोसौआ दाबो फिसा जायाखैना बेनिखायनो गाइखेरा गैया दाबो। दा नै देगासिनो दङ दा ओंखाम जानोसै दसे थानोसै कलेज थांनोसै
बेनो आरो लाइफआ दा फरायनाय टाइम गोसोबायदि फराय ना मा होनो मेडाम ओंखाम संग्राया माने दाबो गोदान लुवाखैलै माने इयो उन्दुग्रा न' बेयावनो माने संथ'दों दा आनकमप्लिट नालाय बेनिखायनो इयावनो दा संथ'यो इयावनो जाथ'यो इयावनो माबायो दा नै दा ओंखाम संग्राखौ बानायथ'वाखै माने बानायगोन एसे उनाव क्रिसमास खाथियाव बानायसै एसे मा होनो फाम होनो हायाबा साइकेलखौ मानो सालायो हमथानो गैया स्कुल गैयालै जेनबा दे हो बुगार आं होनि स' गाइस दा जाखां लोंखां रेडि जाबाय कलेज थांनो थाखाय दा टाइमा नै 7:38 जाबाय मोदानदों 7:38 जाबाय दा कलेज थांनोसै ओमफ्राय कलेज गखांनानै नोंथांमोनजों लोगो मोनफिनगोन आंनो नाजानि कलेजखौ नोंथांमोननो खिन्थानो थाखाय दा आङो माने मानसि बुरजायाव भिडिअ खालामफेराना बेनिखायनो एसे लाजिनाय फैयो बेनिखायनो ट्राइ खालामनि दा कलेजखौ नोंथांमोननो खिन्थानो थाखाय दा नोंथांमोना नायलांबाय था दा देलायनोसै आरो रेडि जाखाबायबो आं थाव गासिखौबो फुनखाजोब्बाय ड्रेस गाननांसिगौ इउनिफर्म दा गाननानै थांनोसै दा लोगो मोनगोन नोंथांमोनजों स' गाइस फाइनालि कलेजाव फैबाय ओमफ्राय दा जोंनिया क्लास गैया माने 12थानिफ्रायसो दङ जोंनिया क्लासआ ओमफ्राय दा जोङो केन्टिनाव दङ बोरमा सानैजों जोङो दा सानैजों केन्टिनाव दङ ओमफ्राय र' दा कलेजखौ खिन्थागासिनो नोंथांमोन दा 12थायावसो जोंनिया क्लासआ ओमफ्राय दा बेलेग इक'नि क्लास जागासिनो दङ दा जों केन्टिनाव फैदों माबा मोनसे जानो फुङाव जेबो जाबोआखैना बेनिखायनो जानो ओंखाम एसे जाबोदोंमोन ओंखामल' जानानै लाग्रोनो एसे दा सिंग्रा गुगुनिफोर जाना लाग्रोनि फुङाव एसेल' ओंखाम जाबोदोंमोन जाना लाग्रोसै नैबे बिथाङा बयसा माने आं न'आव बानायबा बयसा जास्ट मोजां ओमफ्राय आं जेब्ला माने भिडिअआ गेजेर नांगौब्ला बयसा फिसा जालाङो आंनिया मारैथाय जेबो मिथिला आं दा जिखुनु माबा जाना लाग्रोसै आरो दा नै गाइस जाना लाग्रोनि सिंग्रा थरसे बुगुनि नै आरो जाना लाग्रोनि आयो गुदुं आया apa lubena guys lubena ini bebas tuh tidak macam nam singra kata sosok apa persen nggak sih anda so guys dah college ni fैबाय ओमफ्राय दा नै सानैजों बाजार थांगासिनो नायनो बाजारावहाय लामानि हालोदखौ नायनानै ला नोंथांमोना र' देखायगासिनो दा नै नोंथांमोना नायना लादो जोंनि लामानि हालोदखौ माबायदि हाग्रा गेजेर बानलु बागान बियो नै बेयाव मैदेर थाफैयो मैदेरा इयाव दङ माब्रै बोरमाया दा बेनो जाबाय जों गामिनि बाजार थांग्रा लामा बियो नै हाग्राया नायनानै ला बिसि गिदिर हाग्रा इयो नायनानै लादो दा नैबे ससेखिनियावहाय सावथालफोरनि माबा दङ नै गामि बे जाबाय सावथालफोरनि गामि ओमफ्राय बेयाव मैदेरनि गामि आरोखि बियो मैदेरा बेयावनो 1 month मास मोनसे गाहाम थाफैयो बेयाव मैदेरा दाबो दङ बेयाव माब्रै दा बेयाव गैथ'आ आरोखि ना मोनाबाथाय बहुद रिक्स जोंनि लामाया लोगोफोर नै बेनो ओरैबायदि रिक्स जायो मोनाबाथाय नोंथांमोननि सिगाङाव बुंदोंमोन आङो नै मैदेर दङ होननानै नैबेयाव दङ नैबे बेनो ओमफ्राय अबे थांनो फैखो नोंसोरलाय बेखौ नायनो फैदों
नै बिथिया गिदिरखा औ लामा जिङावनो नै खुसियाव थांग्रा लामाजों नै बेनो खर'ल' नुयो माथो दुन नङा खर' खोमा सोमावगासिनो दङ नै खर'रा मैदेर नायग्राया ओइ मैदेर नायग्राया बाब नै बेनो बिथिया गिदिरखा फाग्लासोलै नै खाथियावनो आयु गोगोम गिदिर माथो नायग्राफ्रा बिसोरनि नै लाग लाग गोगोम गिदिर माथो बा जों गामियाव नुबाय रायमनायाव माबायदि फैयो नायग्राफ्रा माथो गोगोम गिदिरखा माफे दङ मानै दङ ना मानै बैजों मासे दंबावो दहाय नुहुरनाया बेनो माबाब बिराद गिदिरखालै ओइ ओइ खारदो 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 नै ओइयाव मासे दं ओमफ्राय डेन्जार न'आवनो फिनायसो खादां बुस्थुआनोथ' न'आव फिनायासो फैनाय ओरैहाय बेंगलनि नैबाव मासे दङ ओमफ्राय नैबाव मासे नै गांसो जागासिनो दङ हाग्रा जागासिनो दङ थांबाय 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 थाबायबाय थांबाय थांसै